सानो नाथाय नों सानाना बेखौ नोंथाङा इगनर खालामोना मानि इगनर खालामो मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाबनियानो आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर फैसा लांखोनो गुसु दं फैसा लांखोनो गुसु दं हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय लोगोफोर जानो हागौ नोंथांमोन गोबांथारानो थांनाय मैयानिफ्रायनो ससियेल मिडियायावहाय गोसारबाय थानायखौ नुनो मोनबाय दं जानांगौ बर'निनो मुंदांखासिन निउस पर्टेल होननानै बुंजायो बड'लेण्ड रादाब बे खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि बिथां मैखोम बसुमतारी लोगोसेनो पुर्निमा फुलमनि मुंनि सासे आइजो आरोना बर' आइजो बिथां सानैनि दायो इसिङारि सोमोन्दोनि गाज्रि राव बाहायनाय लोगोसेनो बिथांमोननि आन्दोआव खामानि मावखुमानाय अल रेकर्ड हिसाबै खौरां बिजोङाव गोसारगासिनो दं आरोना लोगोफोर बिथांमोननि भाइरेल जानाय कल रेकर्ड लोगोसेनो लाइभआव फैनानै बुंनाय बैफोरखौ नायनानै मोनथिनो मोनो जे बिथांमोना मैखोम बसुमतारी बिथाङाबो हाबा जाखानाय लोगोसेनो पुर्निमा बिथाङाबो सिख्ला नङा होननानै बुंखानानै लाखादों आरोना अब्ला बिथांमोना आन्दोआव गेलेयोमोन होननानै बेनिफ्रायनो हमदांना मोननाय जाबाय आरोना बिथांमोननि भाइरेलखौ मोनखांनानै गोबांथार अनसायगिरि रायजो राजा बिथांमोनानो लाजिनायजों लोगोसे दुखु मोननाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों लोगोसेनो दिनै बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय मोनसे लाइजामजों अफिसियेलि फोरमायनानै हरदों जि बिथां मैखोम बसुमतारीखौ लोगो आफादगिरि बिबाननिफ्राय लोगोसेनो लोगो आफादगिरि बिबानजों लोगोसे आफादनिफ्राय एरख'नाय जाबाय होननानै फोरमायहरनाय जादों सानो नाथाय नों सानाना बेखौ नोंथाङा इगनर खालामोना मानि इगनर खालामो नों नों रुलथि नङामोन माबा बेखौ बुंदे नोंथ' खोनाबाय नों दिनै आंनिफ्राय गारि मटर लुथिजोब्बाय आंखौ इउज खालामखांनायनि उनाव दिनै नों आंखौ गारना दोनबाय गारिखौ सिरा फाननासो लाबाय होनबा आंनिफ्राय नों सिरा फाननासो लाबाय होनबा गारिखौ ना नों दि फैला फैसा लांखोनो गुसु दं फैला फैसा लांखोनो गुसु दं दखान लुनायनि नामाव फैला फैसा लांखोनो गुसु दं बिजिनि आखाइनिफ्राय थेला दाखालि एग्लांलांदों आंनि आखाइनिफ्राय हाबायनायाव बेसेबां नांदों 2.5 लाख थाङाखै हायाव नोंनि सना नोंनि गारियाव 4 लाख थाङाखै नोंनि सना रुपा गासै बेसेबां थांदों सिगां 22 थांदों सिगां मिथिबायना बेनिफ्राय फन पेआव माबा खालाम गासै 6.5 लाख दङ फन पेआव नाय गासै दिनैसिम नोंनि साथे 40 लाखनि बारा फैसा थांबाय नोंनि आखायाव मिथिबाय नों दिनै बेफोरखौ बुजिनो नाजा मिथिबाय मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाबनियानो आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर गदाय लानो नागिरबावो गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ आंलाय मानो गदाय लानांगौ बेना हिनजाव दंखायो फिसाबो दंखायो आंलाय मानो गदाय लानो आरो आंबोथ' सिख्ला नङा ओरैबायदि गुन्दाखा आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन अनेक हिनजावफोरजों लिंक लायो अनेक हिनजावफोर लोगो हमो आरो आं बेखौहाय हिनजावफोरजों लोगो हमनो फैनायावसो आं बेखौहाय लोगो मोनदों आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेनि न'आवसो आं लोगो मोनदों बेखौहाय बुङोबाथ' माने बुहुत खोथा दङ लोगोफोर ओमफ्राय बियो आंखौ नंखाय ब्लेकमेल खालामनानै आंखौ होनबाय थाखायोमोन बियो आंखौ होनबाय थाखायोमोन फन हरै नों आंजों रायलायाबा आं रेकर्ड खालामनानै नोंखौ भाइरेल खालामगोन होननानै ओमफ्रायहाय आंखौहाय मा खालामबावोमोन बियो माने फेक एकाउन्ट खुलिनानै आं जिखुनु माने मबाइलफ्राव होयो जिखुनु आपल'ड खालामो बियो आंखौ डाउनल'ड खालामनानै बियो रि-आपल'ड बिदि होबाय थायोमोन माने ओरैबायदि आंखौ नासयखेबखायोमोन आरो माने गावनि हिनजाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं मानसिफ्रा आंखौ दा माने आंखौसो सानगोन भुल नुगोन आंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन खिन्थु आंनि जायगायाव हाबना नायफैबासो आंखौ बुजिगोन लोगोफोर नोंसोरो गोजाननिफ्राय गाज्रि सानहरनाङा मानसिखौ माने खाथियाव फैनानै गोसोआव हाबनानै नायफै माने आरो आं बिदि हिनजावनोबो बिराद माने आङो फन हरनानै खोन्थाहरबाय नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो फन हरै होननानै खिन्थु हिनजावाबो गावनि फिसायखौ माने मोजां खालामनो हायाखै आरो ओमफ्राय गावनि हिनजावाबो
गावनि हिनजावाबो आंजों उल्था लोगो लानानैसो बिदि बिदिखा बियो बिदि बिदिखा बिदि होननानै गावनि फिसायखौ ओरैबायदि बखियो माने बिनि हिनजावा थानोनो हाया न'आवनो ओरैबायदि माने गाज्रि खोन्था हरफिनोसोमोन आरो हिनजावनि रेकर्डबो दङ खिन्थु आं हिनजावनि रेकर्डखौसो खालामदों आं माने बिदि माने बेजों आं रागा जोंलायनाय माने रागा जोंनानै रायलायहरनायखौ माने आं माबा खालामाखै आरो भिडिअ खालामगोन होननानै माने आं रागासो जोंनानै बुंहरदोंमोन माने आं बेखौ मोनथियामोन आरो बिदि होननानै माने कि ओरैबायदि हिनजावफोर लोगो हमफैखायोमोन बियो ओमफ्राय आङो बे हिनजावफोर लोगो हमफैनायाव आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेयावसो आं बेखौ लोगो मोनदों माने भाइरेल खालामनो नाजायोमोन निकेट फट' मा फट' होनानैबो बियो आंखौहाय दम हरोमोन ओमफ्राय आंखौ नों आंजोंहाय रायलायाबा नोंखौ थांनानै बुथारहैगोन नोंखौ थांनानै नोंनि गारि गरा बुख्रेबहैगोन होननानै बुङोमोन ओमफ्राय माथो दिनैसिमबो हायाखै बेलाय भाइरेलसो खालामना लादों माथो बेलाय गावगा रायलायनायखौनोलाय मैखोमना हिनजाव दङ फिसा सानै दङ साथाम जाबावसोगौसोमोन बेना फिसायानो हौवा सासे हिनजाव सासे दङ फिसालाया 11 ना 12 बोसोर जासिगोन खोमा ओमफ्राय दा गथ' उन्दै दङ बोसोरसे ना बेसेबांबा लाजिबाय आं ओरैबायदि लाजिबाय